गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयबो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। भिडिअनि फुटेजाव नायनानै रायजो राजाफ्रा आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा माबायदि नुखो जोंथ' बै समाव जेब्ला बांगाल दावहा सावथाल दावहा हारसा बर' दावहा बेबायदि समावसो जों बेबायदि बर' बिमाफोरखौ गथ' गथायफोरखौ बिखुङाव बानानै आलाय सिलाय खारनाय गाबगु खुगु जों नुदोंमोन। दिनैनि समावबो जों अराय सम बेबायदि नुबाय थायोब्ला सोरनि गोसोआव माबायदि जागोन बेखौ आं बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा मोनसे सोंलु खालामो। सोरनिबा गोसो गोरबोआव बेबायदि दुखु दाहाखौ नायनानै थानो हागोन ना? बिनि थाखायनो आं खावलायो इउपिपिएल सरकारनिफ्राय फैबाय थानाय इलेक्सनाव बा फैबाय थानाय समफ्राव रायजो राजाफोरनि खाथियाव जुदि गार्डियाव थानो लुगैयोब्ला गबिन्द बसुमतारी फेरेंगा जायफोर इउपिपिएलनि गार्डियाव एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव थांनाय बिथांमोना जुदि 24नि सिगां ओंखारनानै बिथांमोना गावसोरखौनो बिबाननिफ्राय ओंखारनानै जुदि फैयोब्ला रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव गोजोननाय मोनगोन। नाथाय राजनितिक गादियाव जेननाय देरहानाय थायो। रायजो राजाफोरनि माखासे खोथा बुंबोदों। बै समाव गबिन्दआबो गुबुन गुबुन हादान एलेकायाव गुबुन गुबुन रायजो राजाफोरनि खाथियाव मेलेमजिबिफोरनि खाथियाव गबिन्द बसुमतारीया एक्स एनडिपिनि बेनारखौ लानानै खोथा बुंबोदोंमोन। बेसेबांबा 34 बेबायदि बोसोर दावहा नांबोनाय माखासे जाथायखौ गेदेरमा रायजो राजा सोरबा मेलेमजिबिफोरनि खाथियाव फोरमायनानै जेरैबायदि बेसेबांबा बर' हारिनि खामानि मावनांगौफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे गोथौ गोथौ खोथा बुंनानै बिथाङा जेरै गादिखौ दखल खालायदोंमोन। आरो फेरेंगायाबो बै समाव माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव इलेक्सननि समाव जेरै एक्स एनडिपिनि बेनारखौ लानानै बिथाङा जेरैबायदि रायजो राजाफोरनि खाथियाव खोथा बुंबोदोंमोन बेफोरखौ रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन। थिग गादियाव जनायनि उनाव दिनै बिथाङा सोर रायजो राजाफ्रा अनसायदों, सोर मेलेमजिबिफोरजों सावरायदोंमोन, सोर रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे दुखु दाहा खोथाफोरखौ सावरायदोंमोन बेफोरखौ गासैबो बावनानै थांबाय। आरो प्रमद बर'आबो जेब्ला हाग्रामाखौ ओरैबायदि रायबाय, बिपिएफ सरकारखौ रायबाय, खोनासंथावै खोथाफोरखौ जेब्ला रायबाय रायजो राजाफ्रा सानमारदोंमोन जेरै सावथाल गन्दगलनि माखासे खैफोद आफोदा जेरै गाबनांदों बांगाल दावहायाव हारसा दावहायाव जिखुनु जाया एनडिपिनि दावहायाव बिलटिनि दावहायाव आबसुनि दावहायाव जेरै बिमा बिफाफ्रा अराय सम दुखु दाहाखौ गोसो गोरबोआव बजबनानै लानांदों। थिग बेबायदि दैदेनगिरिया एसेबाबो गादियाव फैयोब्ला बर' रायजो राजाफोरनि माखासे दुखु दाहाफ्रा जोबस्रांगोन। गुबुन हारिफोरजों नासयजानायफ्रा एसेबाबो जों बिनि जानगार थागोन। नाथाय बारानिफ्राय बारासो जों नुदों सावथाल गन्दगलाव बांगाल गन्दगलाव हारसा गन्दगलाव सरकारजों जेरै बर'फ्रा अनसायजानांगौमोन बेबायदिखौ बर'फ्रा थोजासे दिनैसिमबो मोनफुङाखै। जेरै सावथालफ्रा न' बां सावजानायनि थाखाय सरकारनिफ्राय मोनबाय, सोरबा बांगालफ्रा मोनबाय। दिनैनि समाव बांगालफोरा जुदि मोनदोंब्ला सावथाला मोनदोंब्ला हारसाफ्रा मोनदोंबा बर'फ्रा न' बां सावजानाय सोरबा बुथारजानाया मानो मोना? बर'फ्रा दावहा नांसेयावबो आन्दालन खालायबाय थासेयावबो जुदि मोनाब्ला बर'फ्रा अब्ला बेनिफ्राय देरसिन दुखु दाहाया मा दं? बिनि थाखायनो आं खावलायो जेरै प्रमद बर'आ नंखायफ्ला माखासे आन्दालन खालायनानै जेरैबायदि गावखौ राजानि मुखुब गासिबो गथ' गथाय गावनि न'खरनि
हिन्जाव गाव गासिबो राजानि मुखुब गाननानै जेरै थायो। नाथाय सोरबा दैदेनगिरिफ्रा सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा मालाबा बुंदोंना प्रमद बर'आ आबसुनि बिबानाव थानाय समाव बेसेबां थाखा लुथिखो बिनि सायाव तदन्त जानांगौ होनना बुंदोंना। 3 बोसोराव बिनि दरमाया बेसेबां, बिनि माखासे खामानि रायजो राजाफोरनो होनायाव बेसेबां पारसेन्ट, बेफोरखौ जुदि जमा खालायोबा आसाम टाइप न' गंसेबो लुनो हानाय गोहो गैया। प्रमद बर'आ बोसोरथामाव बिनि दरमाखौ जुदि हिसाब खालायोबा मोजाङै जुदि आसाम टाइप न' जुदि लुनोबो बिनि फैसाया दिनैनि समाव थोआ। दरमाया बेसेबां प्रमद बर'नि दरमाया खोब हमबाय 2 लाख बा 2 लाख बा 3 बोसोराव बेसेबां जायो प्रमद बर'नि दरमाया। अब्ला बिनि दरमाखौ जुदि हिसाब खालायोबा बिनि बिल्डिं लुनाया बेखौ सोरबा बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा सोरबा बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि जेब्ला फरायसा आफादाव बिबान दंमोन बे समाव थाखा फैसा अबेनिफ्राय बियो फैखो आरो 3 बोसोराव बेसेबां लुथिनो हाखो बिनि इनकुवारि जानांगौ होननानै सोरबा बर' दैदेनगिरिफ्रा मालाबा बुंनो हानाय सोरबा गोहो दंना। अब्ला बेबायदिखौ जुदि उन सिगां रावबो बुंलायनो हायाब्ला गादियाव थानानै गावनि बिमा बिफाखौनो जुदि फाननानै जायोब्ला जोङो बुंनांगोन फाननानै जानाय। जेरै 6-7 बोसोरनि 10 बोसोरनि थानाय रायजो राजाफोरनि न'खौ जेरै सिलिंखार खालायना होदों बिटिआरआवनो जा बिटिआरनि बाहेरायावनो जा बर'फोरनि न' बांखौ, अब्ला बेसेबां दुखुनांथावना। जोंनि खोनानो मोननाय जोंनि माखासे गेदेर गोलावफोरनिफ्राय जों सोरबा दैदेनगिरिफोरनिफ्राय जों जेब्ला सोंनानै बा खोनानो मोनदों जेब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय स्किम फैयो दंफां लाइफां गायनो थाखाय माखासे जिब जन्थ्र दोननो थाखाय, नाथाय हाग्रा बंग्रानि जिखुनु जाया जिब जुनारफोरखौ बयबो अनसायो। जोंनि बर' हारिफ्रा मालाबा मैदेर फैयोब्ला बायदिसिना जिखुनु जाया हाग्रानि बुस्थु फैयोब्ला जोंनि बर'फ्रा होनानैसो हरो, नस्थ' खालाया। दा बांगालफोरनि जायगा सोरबा बङालिफोरनि जायगा सोरबा सावथालनि जायगा गुबुन गुबुन हारिफोरनि जायगायाव फैयोबा मैदेरबाबो मेडिसिन होनानै बुथारनाय, मालाबा बोरलाजों गावनानै हरनाय, बेबायदि जोङो ससियेल मिडियायाव जों अबेबा लाइनजों बुथारनाय मानाय जों नुयो। बर'फोरनि जायगायाव जों लाइनजों मालाबा बुथारनाय जिब जुनारखौ जों नुदोंना? दिनैसिमबो नुवाखै। बर' हारिया हाग्रा बंग्रायाव रायजो जानाय मानसि, हाग्रानि जिब जुनारखौ अरायसम मोजां मोनो। नाथाय जोंनि खोनानो मोनथारनाया बा जोंनि माखासे गेदेर गोलावफोरनिफ्राय जों माखासे खोनानो मोननाय बायदिब्ला जेरै फरेस्ट डिपार्टमेन्टनि स्किम फैनायखौ दंफां बारियाव फरेस्टनि थाखानायाव बिथांमोना स्किम गोदान लानो हानाय लामा गैया। अब्ला बिथांमोना माखासे लांदां हायाव देखायनानै दंफां लाइफां गायनायनि थाखाय बिसोरो स्किमखौ बिसोरो मावनानै देखायखानांगोन। बे स्किमा जाहैबाय जोंनि बर' गामि जोंनि बर' बिदा फंबाय बिमा बिफानि हा हुआव बेफोरखौ होखारनानै जुदि दंफां लाइफां गायनायनि स्किमनि थाखा फैसाखौ सोर जागोन? सोरबा गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा जानांगोन। जोंनि माखासे खोनानो मोननाय जोंनि माखासे गेदेर गोलावफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांमोना खौथि खौथि आसामावथ' माखासे हा लांदाङा दंफां लाइफां गायनो गैला। सोरबा गावसिनि हारसा जाथिफ्रा सोरबा सिंगारा थैयोब्ला सोरबा गावसिनि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा थैयोब्ला सोरनोबा 10 बिगा 20 बिगा 30 बिगा हा हगारो थैनायनि मुङाव। आसामाव माखासे लांदां हा गैला। बिनि थाखाय दिनै माखासे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा लोगो नांनानै माखासे सेन्ट्रेलनि थाखाखौ जानो थाखाय माखासे स्किमखौ जानो थाखाय बर' गामिखौ नुहुरबाय। गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबाय रुजु रुमु रायजो जानाय 10 बोसोर 7 बोसोर 8 बोसोर थाखानाय गामिफोरखौ बिथांमोना नुहुरबाय। लांदां हाखौ जुदि होखारनानै दंफां गायनो हायोबा खौथि खौथि स्किमनि थाखाखौ जानो हागोन। हाग्रा एवनायनिबो फैसा नांला आरो माखासे दंफां लाइफां गायनो थाखाय जेरै गायबानो जायो। अब्ला बिथांमोना माखासे गायनानै दंफां लाइफांनि स्किमखौ जाखानांगोन, अब्लासो बिथांमोना रग' रग' मोनजागोन। बिनि थाखाय आंनि बुंनायफ्राव माखासे गोरोन्थि जानो हागौ। रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव मोनसे फोरमायो, मोजाङै जुदि तदन्त खालायोबा NDB आफादाव थानानै फेरेंगाया बेसेबां थाखा फैसा खामायनो हादोंमोन, बेसेबां गावनि गथ' गथायनो हरनो हादोंमोन, बिथाङा दाहार रग' रग' जानानै थानो गोनां जादोंमोन। NDB आफादाव जेब्ला दंमोन अब्ला बिथांनि बिजामादै बिथांनि गथ' गथायफ्रा थाखा फैसानि थाखाय
अभाबाव दंमोन। बिथाङा आफादनि लिडारबाबो थाखा फैसानि अभाबाव दंमोन एनडिएफबि आफादाव थानानै। मानो होनबा जायफोर एनडिएफबिनि केडारफ्रा अबा थाखा फैसा जा डनेसन लायनो थाङोब्ला मालाबा समाव गावथार जानाय, मालाबा समाव हमजानाय, बेबायदि माखासे जानो गोनां जादों। गोसोखाङोब्ला माखासे बुंबाबो बुंस'नानै जों फोजोबनो हानाय नङा। एनडिएफबियाव थानाय समाव सोरबा फेरेंगायानो जा, सोरबा सावरायग्रायानो जा, सोरबा गबिन्दआनो जा, जिखुनु जाया दैदेनगिरिफ्रा थाखा फैसा खामायनो हानाय लामा गैया आरो गैखाया आफादनि नेम निथियाव। जों बेखौ मानियो। एनडिएफबि आफादाव थानानै रावबो थाखा फैसा खामायनो हानाय मोनसे लामा गैयामोन। जायफ्रा सासे सानै खामायदों बिसोरो बेलेग लाइनाव खामायनानै लादों जानो हागौ। नाथाय एनडिएफबि आफादाव थानानै सोरबा दैदेनगिरिफ्रा थाखा फैसा खामायनायाव जों इसेबां एनडिएफबिनि केडारखौनो जा जों बेबायदि नुवाखैमोन। नाथाय फैयै फैनानै बिटिआर एकर्डखौ जेब्ला होनायनि उनाव गादियाव जेब्ला जिरायनो मोनबाय 3 बोसोराव फेरेंगाया गावनि बिजामादैनो बेसेबां थाखा फैसा हरदों हा हु बायनो थाखाय। सोरबा गबिन्द बसुमतारिया जेब्ला गादियाव थानायनि उनाव बेसेबां गारि गुरा न' बां बेसेबां जाथि खुरमानो थाखा फैसा हरनो हाखो। एबा जायफोर आबसुनि दैदेनगिरिफ्रा गावनि न'खरनिफ्राय थाखा फैसा लांनानै आन्दालनाव थाङो। अबेबा समाव सोरनिबा खैफोद आफोदाव गावनि बिबानखौ लानानै सोरनिबा खैफोद आफोदाव बिथांमोना सहाय होबोदोंमोन। जायफोर आबसुनि बिबानगिरिफ्रा माखासे लोरजिया जाबोदों। प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ जेब्ला आन्दालन खालायदों अब्ला थाखा फैसासो खामायदों। अब्ला जुदि हिसाब खालायोबा सोरबा गबिन्द, सोरबा फेरेंगा, सोरबा प्रमद बर' जुदि 3 बोसोराव बेसेबां थाखा फैसा दरमाया बेफोरखौ जुदि तदन्त खालायोबा बिथांमोना रोखा रोखा सासे बर' हारिखौ फाननानै जाग्रा होननानै जों बुंनो हायो। बिथांमोना अबेनिफ्राय मोनखो? 3 बोसोरनि दरमाखौ हिसाब खालाय रायजोफोर। 3 बोसोरनि दरमाखौ जुदि हिसाब खालायोबा सोरबा फेरेंगाया गावनि बिजामादैनो बेसेबां हरनो हागोन? सोरबा गबिन्दआ गावनि गारि गुरा न' बां गावनि जाथि खुरमा खामायनायाव बेसेबां हायो? सोरबा प्रमद बर'आ 3 बोसोराव बेसेबां न' बां लुनो हागोन, बेसेबां गावनि सम्पति खामायनो हागोन? बेफोरखौ हिसाब खालायनानै रायजो राजाफ्रा आंनि भिडिअआव कमेन्ट हो आरो रायजो राजाफ्रा बेफोरखौ नोजोर हो। बेखौसो आं बयनिसिमबो आसा खालामो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं बयनाबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो आरो स्पष्ट भिडिअनि फुटेजाव नायनानै बुजिखाबाय। जेब्ला जों बर' बिमाफोरनि मोदैखौ, गावनि बिदा फंबायनि मोदैखौ सावथाल गन्दगल, बांगाल गन्दगल, हारसा दावहा जों बेबायदिसो जोङो उन्दै समाव नुबोदोंमोन आरो खोनाबोदोंमोन। बेफोरबायदि माखासे जारिमिनखौ दिनैसिमबो जों नुबाय थायोब्ला अब्ला गावनि गोसो गोरबोआव, बयनिबो गोसो गोरबोआव अरायसम गाबखांनाय थायो।